बिजनि बर' फरायसा आफादा देग्लाय 14थि बोसोरसालिया बैसागु फोरबो खुंदों। बेजों लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे गोदान हाबाफारि लानायखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों। बे हाबाफारिया जाहैबाय दोरोङारि एबा ट्रेडिशनेल आइटेम बर' माहारिनि गेजेराव मा दं मा गैया, जानाय लोंनायखौ लानानै गाननाय जोमनाय, दानाय लुनाय, मावनाय दांनाय गासैबो बिथिङाव बिथांमोना मोनसे एग्जिबिशन एबा दिन्थिफुंनाय मोनसे कम्पिटिशन खालामदों बा बादायलायनाय खालामदों। बेयो जोबोद बाख्नायथाव आरो बाहाय आंखौ मा होनो बिजिरगिरि एबा जाज हिसाबै लेंहरदों। आं बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ साबायखर हरो। मानोना गोबां गोदोलांनाय गोमालांनाय माखासे परम्परा एबा ट्रेडिशन बेखौ बिथांमोना बहाय गामिनिफ्राय लेंहरनानै आरो गोदान जोलै हान्जा दखरा फरायसा आफादनि फरायसुला फरायसुलिफ्रानो ट्रेडिशनखौ लानानै एग्जिबिशन खालामदों। बे जोंनि थाखाय बाख्नायथाव, खारन दिनैनि जोलै हान्जाया जोंनि बर'नि गोमालांनाय ट्रेडिशनखौ गोबाङानो मोनथिला। दा बेयो मोनसे मोजां प्रसेसटा जादों। जोंनि फरायसाफ्रा दानाय लुनायखौ लानानै, मावनाय दांनायखौ लानानै, दामनाय देनायखौ लानानै, संनाय खावनायखौ लानानै गासैबो बिथिङाव जे एफा मोजाङै बिथांमोना फरायसाफ्रा दिन्थिफुंनो हादों, बेखौ नुनानै आं जोबोद मोजां मोनदों। बेबादि प्रसेसटाजों आं आसा खालामदों दुलाराय बर' माहारिया मालाबाबो बर'नि ट्रेडिशनखौ गोमानो थाखाय गोमानायनि खुनु स्कप गैया। आरो बेबायदि इयुन जोलै हान्जाया बे ट्रेडिशन जानाखि दोरोङारि हाबाफारिखौ लालांबाय थायोब्ला बुहुमाव बर' माहारिया बेनि गेजेरजोंनो सिनायथि मोनगोन। बे हिसाबै आङो जोबोद मोजां मोनदों। नोंथांनि बिजिरनायाव दा नैबे दिन्थिफुंनायाव माबाफोर थालांनाय बायदि थालांनायाथ' मोनसे एग्जिबिशनाव फुलफिल खालामनांगौआथ' इजि नङा। बेयो इनिशियेल स्टेज आरो गोबां थालांबाय आरो गोबां गोदान बुस्थु हाबदों। जेनेबा दानाय लुनायनि बिथिङाव गोदान इन्डास्ट्रियेल माखासे अबजेक्टफ्रा फैबाय। गाननाय जोमनायावबो गोदान मोनसे माबा फैबाय। बे हिसाबै माखासे जिनिसा गोमालांबाय, बेखौ मोनाखै। बेखायनो जोङो रायलायदों जे अरिजिनखौ जों नागिरफिननांगोन। बे अरिजिन माखासे जिनिसा जोंनाव दा मोनाखै, बाहायबो बिथांमोना दिन्थिफुंनो हायाखै, खारन बेसादफ्रानो गैयाबा बे इयुन जोलै हान्जा बहा मोननाय। बेखायनो बेफोरनि गेजेरजों जों गोदानै रिभाइभ खालामफिननांगोन जे जोंनाव मानो गैला। बेफोर जिनिसखौ थालांदों, गोबां जिनिस थालांदों आरो गोबां जिनिस जोङो दासिमबो दङ। बेखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों। बाक्सा जिल्लानि गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव दासान्दि इंराजि, सानखान्थि, फिजिक्स, केमिस्ट्रि आयदानि थाखाय 7 फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। बेफोर आयदानि थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd आरो DLED थानाय जानांगोन। लोगोसेयैनो सायख'जानाय बिजाथिफोरनो दानबान्थाखौ 10निफ्राय 20,000 रां, 10निफ्राय 30,000 रां आरो 8निफ्राय 14,000 रां होनाय जागोन। गोसो गोनां बिजाथिफोरा गुड शेफार्ड नेशनेल स्कुलनि नैबे मबाइल नम्बर 6000438282 आव वाट्सएपनि गेजेरजों फोरमान बिलाइखौ दैथायहरनो हागोन। नङाब्ला नैबे मबाइल नम्बर 7086283946 आव थोंजोङै कल खालामनानै सुलाद लानो हागोन। बिजाथिफोरा गावनि फोरमान बिलाइखौ थाबैनो दैथायहरनांगोन आरो फैगौ 9 एप्रिलाव बिजाथिफोरनि आनजाद जागोन।